खुलुमबाय बड'खौरां इउट्यूब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउज आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ बर' रावखौ मुलुगाव सिनायथि होबावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गोख्रों हाबाफारि। आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव रायजो जानाय बर' सुबुंफोरा बर' रावखौ रायज्लायनो आरो लिरनो रोङैखौ जों नुनो मोन्दों। बे बिथिंखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' राव फोरोंनो थाखाय गासै मोन 10 सोलोंथाइ मिरुआव बर' राव फोरोंनो थाखाय सायख'नाय जादों। बेनिनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गुवाहाटीआव थानाय बर' थुनलाइ आफादनि मावख' स'सिय'-लिटारारि कालचारेल कमप्लेक्स बाथौफुरियाव बर' राव फोरोंगिरिफोरनि मोगा-मोगियै हाबाफारि बानजायनाय जानानै थाङो। बर' रावखौ आरोबाव जौगाखांहोबावनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै खौरां मोन्दों। गुबुन गुबुन कलेजनि फरायसा इउनियन बडिनि बारग' बिबानगिरिफोरा इउपिपिएलआव जयनिं जाहैदों होनना खौरां मोननाय जादों। मैया क'क्राझार सहराव थानाय मिरु इउपिपिएल दोलोनि मावखुलियाव मोनसे जर'खा मेल जानानै थाङो। मख'जाथावदि बे जर'खा मेलावनो एमएलए लरेन्स इस्लारिया बाहागो लाफैनानै गोदानै हाबफैनाय बारग' कलेज इउनियन बडिनि बिबानगिरिफोरखौ गोसो गुदुङै बरायनायजों लोगोसे गोजोननाय जासियो आरो लाइमोनफोरनि बिदि इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबफैनायनि सायाव बिथाङा एरै बुंथियो जे दानि इउपिपिएल सरकार खुंनायनि थासारि आरो जौगाखांनायखौ नुनानै आरो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' सारनि सरकार सालायनायखौ मोजां मोननानै सा 300निबो बांसिन लाइमोनफोरा जोंजों आखाइ हमफैदों होनना बुंथिबावो बिथाङा। बनसु फरायसा आफादनि मोनसे गेदेर थांखि। उदालगुरि जिल्ला बनसुआ फैगौ 10 मार्चनिफ्राय आयेन बेरेखायै फेग्रा मुवाफोर जेरै जौ, गान्जा, ड्राग्स बायदि बायदि आरो थिर नम्बर लिरनानै फाननायफोरखौ होबथानायनि सांग्रांथि होदों। जोंनि बर' समाजाव फेग्रा मुवा बाहायनायखौ जों बांलांनायखौ नुनो मोनबोदों। बेजों लोगोसे माखासे उनजोलै लाइमोनफोरखौबो बे बिथिङाव मैखोम गोहोम खोख्लैदों। बेनिखायनो हारिखौ फेग्रा मुवाजों गफबहोआ जासे उनजोलै लाइमोनफोरनि थाखाय मोजां लामाजों दावगालांनो थाखाय फेग्रा मुवा बेसाद बाहायनायनिफ्राय जानगार होनो थाखाय फैगौ 10 मार्चनिफ्राय बन्द' खालामनो फोसावदों फेग्रा मुवाफोर फानग्रा बिथांमोनखौ। आरो जुदि होखानाय फैगौ दाननि 10 मार्च अक्ट' खालारखालि समाज बेरेखा फेग्रा मुवा फाननायफोरखौ बन्द' खालामाब्ला उदालगुरि जिल्ला बनसुआ फेग्रा मुवा फानग्रा सुबुंनि दाय गोख्रों साजा होनो थिरांथा लानायखौबो फोरमायना होनाय नुनो मोननाय जादों। बिटिआरआव थांनाय 10 दिसेम्बर 2023 खालाराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव खुंजानाय स्टेन'ग्राफार आरो जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट ग्रेड 3 पस्टनि थाखाय लिरनाय आनजादनि फिथायखौ मैया फोसावना होबाय। लोगोसे आनजादनि फिथायखौ सरकारि वेबसाइटआव नुनो मोनसिगोन होनना फोरमायहरदों आरो आद्रा थाबावनाय इन्टारभिउ टेस्ट आरो स्किल टेस्टफोरखौ फैगौ 11 मार्च अक्ट'निफ्राय लानाय जागोन होनना मिथिहोहरबावदों। मिथिहोहरनाय जायोदि बेनि मासिया ग्रेड 3 आव गासै 32 आरो ग्रेड 4 आव गासै 10 मासि दंमोन। चिरां जिल्ला रुनिकाटा आरो आस्राबारिनि थागिबि गागि नोगोरारि बाथौ धोरोमनि धोरोमगुरु बिथां अजित नारायण बसुमतारिया बे बुहुमाव गैलिया। देहायारि सावस्रिनि लोरबां थासारियाव मैया हरनि समाव अबथिरायै धोरोमगुरु अजित नारायण बसुमतारिया रुंसारि जानानै थांनायनि खौरां मोन्दों। ओनसोलनि रायजो राजाफोरा बिथांनि जाथायखौ खोनाना दुखु मोननानै बिथां गेदेमानि जिउआ सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हानायनि आरज गाबदों। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।